थाखाय बर्थमान स्पेशली दिनैनि जे स्टेज बालायखे खाथुमजानाय बालायखे दंथ'जानाय गौतमा जे त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन सब डिविजननिफ्रायनो डिस्ट्रिक्टनिफ्रायनो जिनि गौतमा खुंनाय दं रिपर्टार्स दं केमेरामेन दं आगरतलाव ट्रिटमेंट हैनानै थायो बर' बालायखे प्रब्लेम फेस खायो स्पेशली बर' जानानै आबादनि बागै त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियननि जे वानशप महु बालायखे खाथुमजानाय दंथ'जानाय फार्स्ट टाइम होनाय मानो त्रिपुरा जार्नालिस्ट इउनियन तै भलन्टियार हेल्थ एसोसिएशन अबकायसेनि चुक्ति एबा एग्रीमेंट लायखाय आगरतला जीबी हॉस्पिटल एबा ILS हॉस्पिटल गानाबनो जे ट्रिटमेंट खालायनानै फैनाय ओनलि फर ट्रिटमेंट कुन पाकुसिया ओ जागाव दंनानै बागै ऑल नाइट खायनानै बागै गेस्ट हाउस अरेंजमेंट खायजाका जे गौतमा खुंनाय दं नर बिमा फासों नर फैमिली मेम्बार्स ऑफ ट्रिटमेंट खायनानै फैखांते कांटेक्ट नंबर दं ओ जागाव ओ दुइटा कांटेक्ट नंबर नर कांटेक्ट खालायखांते मिनिमम 7 days बिफोर कांटेक्ट खालायखांते नर दंनानै बागै दं थायोबा जागा थायो मांनाय इया केबो इमरजेंसीज एक्सीडेंट एबा हार्ट अटैक बरनि बागै हिबांते साप्ताह गायथे सिगां एबा बिफोर वीक वो खायाबा नकुनुया नरबाय कांटेक्ट खाय तंनि मांनाय ओ जे स्टेप बलायके तंथब जागनाय जिनि गौतमा खुंनाय रनि बागै अबनो कारिबो क्राइमान खनासिनि यूनियन नि बरम गोनां प्रेसिडेंट जे संसाका जे नेक्स्ट स्टेप नाके जे ब्लड नि क्राइसिस जिनि गौतमा खुंनाय र ब्लड नि जे प्रॉब्लम मोनाबनो सॉल्व खालामनायनि थाखाय दङ नेक्स्ट डिस्कशन नेक्स्ट डिक्लेरेशन अब साजागनाय आसनो हामबाय दङ